बोखा फातिना नायो नोनो बुइबाय नुखायनो अनेक साल दुर्गा पूजानि ओला कॉलेज लाइफ नि हामजमा बरिनो आलका चलाबाय नोखा बसा बामजाक आबोनो नोके चला एकदम आगिनि कक मुति मानजागै मकल मुक्ति कलाय काबना मुसुमाबाय आगरतलानि लेक चमनि बाजा खायतमनि बगातामो काहाय इंजागै नोको फाय काबना नाखा फायदि आं तिनि नरकनो आबो जतो बिसिनि क कलमनो चिकन काय सामाबायनो काहामके बुजिरिनाय नरक पुलिस मे लाज जरा काहामके खनायनि और चलाबाय बोरै पुला एमबीबी कॉलेज नि फर्स्ट सेमिस्टर परितमो जरा नोगै सिनि लाखिया आबोनि ओलो चला अ बोरने बिनि डल यांगते हामजा गोहनि छका बोरिबा पुला सामा जरानो गोसि रिका आबो तिखे लगे बाक्सा तंगै कॉलेज नि थर्ड सेमिस्टर रंखा आ जरा बोरि छका आनि नगा मा बाबु सं आनो परा पाखे हनकनो कायरिना हनि छालाय तंगो चला आ को खनाय छका पा आसक दाटी तांगे काजंना सा किसा जरा नासिंगे काजक लायनो बोरै आबो काहे कखनो खनाय किसा जलि जगै छावो आं आसक नासिं माया नगो आनो दाटिनो कायने हनि छालाय तंगो borok abutike chikon kokno karu deli wala kya ola chala bini berino kobai hamsama bagai nogo telangai buma bufabai malarika a jora chalani buma saka babulung tabuk ningle beriba nogo tubuka ola da buni khanama kahai norok walai kaglai tongno hinkale jengna sida lasima singjang nai para rogo boibe sajake chala a kongno khanawi sawo abutikuno ya ama hinai आबो तिखे चलानी नगो जतो साइमाने काहामके तंगलाकिया आबोनि ओलो बोरै नगो थाना हनै पारा थांगो ओलो चला कल खायो फोन अफ मानखा बोरै पारानि फाइ बिनि चला संगो आसे कल खाइमानि तांगि फोन अफ खाय तनि हनै आ कौनो खनाय बोरै साका आं बतामो फोन यागो लगे मांगना तै तंगनानि सालब्रुम ब्रुम ताबुले कल याके मेसेज सेलर का हामजा का हेनकाय डेली दा कक्से तंगमानबा तै आतेके आसे डेली कल एबा के मेसेज ता खायदि हनै बोरै साव आबो काहाय कखनो खनाकाय चला सावो हाय नों आगे आते इंयाब्ला ताबुकतामा आतेके कक सासा चला 1000 खा आ जरानि सिमी बोरै तरक चलानो इग्नोर एबा नासलेर जाका तांगि हिनकाय बोरै जे पारा थांमानि बिनि आमा बाबु बिनि बागै चला नाजाक आबो बायसे मालायना थांगो तेसा आगरतला फायै बिनि चलानो चालाक साइ तंफैया तै आ नगो मालायना चला चाकिर खाय तंगो आबोनि बागै बोरै बिनि कॉलेजनि चलाबाय हाकसालंना नाखिया मानेखे जे बोरै पारा थांमानि बिनि आमा बाबु नाय तनमानि चला चाकिर खायो हनै बो आ चला बायसे मालायना थांगो हाइपनो बतेसे फिरगै फायै बिनि कॉलेजनि चलानो चालाक सापाक्या चला आबुतिखे बिनि मकल बस कांगो बिनि बोरिनो चेन्स एबा सलाजक तमानोगै डेली मालाके काबै सावो नोंता मंखा आनो कोनो मुंसासो कक हुइ तनमा काहाय आनि बखा किसापनो तंगि चाय आरामाया सोरांया बोरै सावो निनि आबुति नेगेटिव ककटा सादि आं डेली ताबुले खानाय मालिया आसक जे तंगै माया हनगाय काक थांदि दुनिया नों सिमना चला तेबो तंगो आतिखे जे कोनो मुंसा अंखायनो बोरै डेली आबो काहाय साका चला सावो आं ननो नगो तलांगजाक आनि मा बाबुबो साइमानजाक ननो कोनो दिनो काक माया तांगै हनगाय आं ननो बेलाके हामजाको हाइपनो बोरै तेसा कक फिरगै सावो नोंका साना नांगिया आं ते नोंबाय तंमाया आस कष्ट जाला गोरिख्या नोंबाय आं तिनिनि सिमि आबुति साइ बोरै नगो थांगो फोन अफ खाय रिखा आओ कगले थिगनो पुलिया हामजामा बरंनो माना पुरो बेलाय कष्ट थियाबा ब्रेकअप एबा काकलेमा जरा फाइके एक सेकेन्डो नांगिया नांप्लाय साकाय काक थांलायो आ जरा चलावान सगो बिनि बोरै तिनि जलिफानो खाना हेनकाय हामथांनाय हाइपनो बोरै बखा करा बखा फिरगलिया फोन सिम सलायनाखा तांगि हेनकाय बिनि आरो आगिनि सिमनो कायसे सिम अलरेडी कटाल तनिजा आबोनि ओलत चला कॉलेज थांगे नासिंग तंका बोरैबो फाग्या तै बरक मालाय अनेक कक साका हाइपनो बोरै गसेलिया साका आंते नोंबाय तना मुसुंलिया आना किसा जरा रिदि हिनै आ जरा चला मकल मुक्ति कोपलंग क्लास खायाकारे नगो थांका आबो काहायके चलानि दुखो नगै बिनि दल र कॉलेज थांगे बोरैबे मालाय काहाम हानिया साका बोरै सावो नरकबा दल कायसा दलनो काहाम सानाय आंसे हानिया ताबुबा हायदा नोंखांका साना नांगिया हिनै आ बोरै साका चलानि बिनि दल रकनो ओलो बोरै 5 सेमिस्टर जरा परमा ओलो परा या करे पारा एबा कामियो थांपाक्या आपुरनि चिमि चलाबाय बोरै हाकसाल एबा कागलायमानि कोनो कन्टेक्ट करिख्या आबुतिखे चला कॉलेज कंप्लीट खाया तै ताबुक एमए खाय तंगो यूनिवर्सिटी पॉलिटिकल साइंस डिपार्टमेंट आ चला थानाय दुर्गा पूजानि ओलो लेक समनि बाजार खाना थांपुरो बिनि मकल बसकांगो आ बोरनो नगै रेखा सिन्दुर फलजाक बसा बामै तै लगे बिनि चलाबो तंगो बर खरकचाते खरकचानो 2 बছर याके 2.5 बছरनि ओलो नोक्लाकिया हाइपनो कोनो कक सालालिया आ जरा चला बाजार खाय तमनि बिनि गानाते आ कॉलेजनि बोरे लाइथांगा हेनकायनो बिनि बखा तामुका हाय अंजागै आरोनो दुखु नामाबाय बाजारनि नगो थांगा
Aboni hor jora a bwrwi nogo thangi bini college ni dol rok ni aro a chalani number nawi call khaikya chala number sinia receive khaya kat khai ro haipono bwrwi bar bar khaimang tongka olo chala joli jagui yasago a jora bwrwi sawo oi angsi sinui da mankha khorang da buji kha hinai chala saka sinina bagui tamu kalangjak tongba sini manai hinai apuro bwrwi saka saimano nung ano tabu phano joli jak tongo hinai